बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 4 मार्च 2020 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां आं फरायथिन लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि बोलोआ बांगोन, गोदान सुबुंजों लोगो मोनलायगोन, खामानि मावनो गोसो दुंगोन, समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव मोजां, नाथाय मोजां खामानियाव खरसाबो बांगोन, फालांगियावबो मोजां, खामानिखौ मोजाङै मावफुंनो हागोन, देहाया मोजाङै थागोन, दावबायनो हागोन, न'खराव अनलायनाय फैगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, गोबां खामानि मावफुंनो हागोन, समाजाव मान सन्मान मोनगोन, रांखावरियाव मोजां, फालांगियाव दिनै सांग्रां जानाया गाहाम, सोरबा लोगोआ रां हावलाद मोननो लुबैगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ, देहाया मोजाङै थागोन, गुबुनखौ हेफाजाब होनो हागोन, गुबुनजों बाङाय बुंनाया गाहाम, नङाब्ला नोंनि बुंनायखौ गोरोन्थि बुजिनो हागौ। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि साननाया जाफुंगोन, समाजाव मान सन्मान मोनगोन, रांखावरियावबो मोजां, फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, देहाया दिनै मोजाङैनो थागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, सेंग्रा सिख्लाफोरा रमान्टिक जागोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ, गोसोनि बोलोआ बांगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोद मोजां, गोसोनि साननाया जाफुंगोन, अदेबानि सोरबाया नोंनि समखौ खहा खालामनो हागौ, समाजाव मान सन्मान मोनगोन, सोरबा गोजाम लोगोनिफ्राय मोजां हेफाजाब मोनगोन, सेंग्रा सिख्लाफोरा मोजां खौरां मोनगोन, रांखावरियाव मोजां, फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन, देहाया मोजाङैनो थागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, सोरबाया नोंखौ मेगन साखुमानो हागौ। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, हरखाबै गोबां धोन मोननो हागौ, समाजाव मान सन्मान मोनगोन, गोसोनि बोलोआबो बांगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, देहाखौ मेंनाय मोनगोन, टेनसन फैनो हागौ, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, सेंग्रा सिख्लाफोरा गोसो थोलायनायाव एना एनि फैनो हागौ, गुबुनजों बाङाय बुंनाया गाहाम, नङाब्ला गुबुना नोंनि रावखौ गोरोन्थि बुजिगोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन, अदेबानि बहानिफ्रायबा बान्थाबो मोननो हागौ, साननाया जाफुंगोन, गोबां खामानियाव मुखुब थानांगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, आयआ बांगोन, फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, सेंग्रा सिख्लाफोरा मोजां खौरां मोननो हागौ, देहाया मोजाङैनो थागोन, समाजाव दिनै मान सन्मान मोनगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, मोननो गोनां रांखौ मोननो हागोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन, समाजाव मान सन्मान बांगोन, गोसोनि बोलोआबो बांगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय बांगोन, बहाबा थाङोब्ला मुलाम्फा जागोन, देहाया मोजाङैनो थागोन, गोसोनि साननायाबो दिनै जाफुंगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि साननाया जाफुंगोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, बबेबा फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन, समाजाव मान सन्मान मोनगोन, रांखावरियाव मोजां, गोबां धोन मोननो हागौ, फालांगियाव मोजां, देहाया मोजाङै थागोन, मोजां साननाय फैगोन, न'खराव अनलायनाय फैगोन, सेंग्रा सिख्लाफोरा गोसोनि साननायखौ गावजों गाव फोरमायलायनो हागोन, दिनै गुफुर एबा गोमो गाबनि सि गानोब्ला मोजां।
धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन गोसोखौ गोजोननाय मोनगोन हरखाबै बहानिफ्रायबा गोबां धोन मोननो हागौ रांखावरियाव मोजां फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन समाजाव मान सन्मान मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोदान गोदान सुबुंजों लोगो मोनलायगोन गोसोआव गोदान गोदान लुबैनायाबो बांगोन न'खराव अनलायनाय फैगोन बहाबा थाङोब्ला दिनै मोजां सान मकर राशि दिनैनि साना मोजांद्राय नङा गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन सोरबाया नोंनि खामानियाव हेंथा लाबोनो हागौ गुबुनखौ बांद्राय फोथायैयानो गाहाम देहाया मोजां थागोन रांखावरियाव मोजां अदेबानि खरसायाबो बांगोन फालांगियाव मोजांद्राय नङा माबा मोनसे मोजां हाबा मावनांगौब्ला रोंगौसाफोरनि बोसोन लाग्रोनाया गाहाम न'खराव अनलायनाय फैगोन कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां हरखाबै बहानिफ्रायबा मोजां एबा गोबां धोन मोननो हागौ गोसोनि साननाया जाफुंगोन समाजाव मान सन्मान मोनगोन रांखावरियावबो मोजां फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन फरायसाफोरनि थाखाय दिनै जोबोर मोजां मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन मावनो लानाय खामानिया आद्रा थागोन देहाया बारा मोजां थानाय नङा रांखावरियाव बारा मोजां नङा फालांगियावबो बारा मोजां नङा गुबुननि बोसोन लानांगोन न'खराव एना एनि फैनो हागौ दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायनो लुबैयो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव फुङावनो गावबा गावनि बरादखौ नायो आरो मोनथिनानै लायो एसेनोसै गोजोन्थों।